थारैनो दिनै नोंथांमोना नुदों जे थांनाय 20 जानुवारि 27 जानुवारि 2020 सनाव एनडिएफबीनि मोनब्रै हानजा इउबिपिअ आरो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे आसाम सोरकार भारत सोरकारजों जि गोजोननि गोरोबथा जानानै थांबाय जायखौ जों बिटिआर गोरोबथा होननानै मिथियो बे गोरोबथानि उनावबो दिनै बर'फ्रा आरोबाव खनसे आन्दोलन खालामफिननो गोनां जानाया जोबोद दुखुनांथाव जों बयबो मिथियो जे बर'फ्रा आन्दोलन खालामालासेनो जों जेबो मोनाखै दिनै जों बर'फ्रा माबा मोनसे मोजां अबस्थायाव थांनानै थानायनि बेबस्थाखौ मोनदों होनोब्ला जोङो 50-60 बोसोर आन्दोलन खालामनानैसो जों मोनखादों गथिखे दिनै बे आन्दोलन खालामै बे थांनाय 2020 सननि 27 जानुवारियाव मोनसे गोजोन गोरोबथा जालांनायनि उनावबो एनडिएफबीजों बे सुक्तिया जानायनि उनावबो दिनै एनडिएफबीनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो सासे बे सुक्तिनिनो सागानगिरि बिथाङाबो सासे सिगनेटरि दिनै बिथाङा बे सुक्तिनि उनाव आरोबाव जेलाव हाबनानै थाफिननांनाया जोंनि थाखाय बेसेबांबा दुखुनांथाव बे एनडिएफबीनि थाखायल' नङा नों आंनि थाखायल' नङा बे जाबाय गासै बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव नंगौ निश्चय बे आयेननि खोथा आरो बे आयेननि राहाजोंनो थांनाय 27 जानुवारिनि 2020 आव जेब्ला सोरखारा एनडिएफबीजों सुक्ति खालामनोसै होननानै जेब्ला बिथांमोना रेडि खालामबाय बै समाव रन्जन दैमारि बिथांखौ नांगौ होननानै बिथांमोना बे आयेननि गेजेरजोंनो बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननानै दिल्लीयाव लांनानै बे सुक्तियाव सागान होदोंमोन बेनिखायनो जों दिनै दाबि खालामदों जे बे एखे आयेननि गेजेरजोंनो दिनै भारत सोरकार बा आसाम सोरखारा रन्जन दैमारि बिथांखौ आरो बिथांजों लोगोसे जेलाव थानाय साफ्रोमबो एनडिएफबीनि लिडार आरो केडारफोरखौ बिथांमोना जेलनिफ्राय उदां खालामनो हायो जों बुंदों जे थारैनो बख'मारनोब्ला बिथांखौ उदां खालाममारनोब्ला बे जेल सोलायनाया बे मोनसे सख'नायनि लामा होननानै जों साना बिथांखौ डाइरेक्ट सेन्ट्रेल जेलनिफ्रायनो उदां खालामनानै होनो हायो दिनै मानो बहाबा 10APBनि केम्पासाव आरो दिनै बहाबा चिरांनि काजलगाव बर'लेण्ड गेस्ट हाउसाव बिथांमोना बे फिसा जेल बानायनानै मानो लाबथिंबाय थादों जुदि दिहुननायनो बेनो मोनसे प्रसेसब्ला बिथांखौ डाइरेक्ट जेलनिफ्रायनो सेन्ट्रेल जेलनिफ्रायनो दिहुननानै होनो हायो उदां खालामनानै होनो हायो आरो जों दिनै बेखौसो नागिरगोन जे बिथांखौ बिथिं लाबथिंना लाबासिनो गोदान जेल बानायब्रबनानै लाबथिंना लाबासिनो बिथांखौ डाइरेक्टनो जुदि सेन्ट्रेल जेलनिफ्रायनो हगारनानै होयोब्ला बा दा जेराव दङ गुवाहाटीनि 10APBN पुलिस केम्पासनि सिङाव जे फिसा जेल बानायनानै दोनो बे जेराव दङ बिनिफ्रायनो बिथांखौ उदां खालामनानै होनो हायो आरो जों बेखौसो नागिरो सानै बारग'गिरिफोराबो जिउ खोमानांबाय बिनि जों दिनै आं सासे आइजो हिसाबै बर'नि सासे आंबो हारिखौ मोजां मोनग्रा आइजो हिसाबै बा सासे बिमा हिसाबै दिनै जोंनि बर' सेंग्राफ्रा हाग्रायाव थांनानै हाथियार लानानै नांनानै आर्मि पुलिसजों गावलायनानै सोरबा जिउ बाउनायखौ जों लुबैयाखै दिनै बर'फ्रा आन्दोलन खालाम गोबां मानसिया बे आन्दोलनाव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा माने मुंख्लं जालांबाय जिउ खहा जाबाय दिनै हिसाब खालामनो थाङोब्ला हयथ' जोङो बे पिटिसि आन्दोलननिफ्राय लानानै दिनैसिमहालासै दिनै बेसेबांबा रोजा बर' सेंग्रा सिख्लाया जिउ बावबाय गथिखे बे परिबेसखौ बा दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा आरो आर्मि पुलिसजों गावलायनानै जिउ फोजोबना लानायखौ जों मालाबाबो लुबैया गथिखे सोरखारा बेफोरखौ बन्द' खालामनोब्ला दिनै जोंनो जिहेथु सुक्ति जाबाय गोजोन होननानै बिथांमोना जायखौ गोजोन सुक्ति होननानै सोरखारानो एनाउन्स खालामदों 7 फेब्रुवारियाव 2020 सननि 7 फेब्रुवारियाव नरेन्द्र मोदी भारतनि प्राइम मिनिस्टारा क'क्राझाराव फैनानै गावगायानो एनाउन्स खालामनानै गालांदों जे बे जाबाय मोनसे एनडिएफबीजों जानाय गोजोननि गोरोबथा थारैनो बिथांमोना बेखौ गोजोन गोरोबथा होननानै गनायमारदोंब्ला भारत सोरकार आसाम सोरखारा बिथांमोना बे गोजोन गोरोबथाखौ मान सनमान होनानै एनडिएफबीनि जिफोर समयसा दङ दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां सेंग्राफोर जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनानै होनांगोन लोगोसे एनडिएफबीनि जिफोर सेंग्राफ्रा मोननांगौ जि रिहेबिलिटेसन बेखौबो सोरखारा थाबैनो खालामनानै होनांगौ लोगोसे मुंख्लंफोरनि न'खरनो होनो गोनां जेफोर एक्सग्रेसिया लोगोसे जायफोरा क्वालिफाइड सेंग्राफोर बिथांमोननो जेराव हायो साख्रिफ्राव सोनानै बिथांमोनखौ बे बेबस्थाखौ खालामोब्ला हयथ' नैबेफोर समयसाया गोदानै जाफुंनाय नङा होननानै आं सानो मावफुं दैदेनगिरि बिथाङा बारग'गिरिफोरनि समयसाखौ मावफुंनो आरो बिथांखौ बरननायनि गोबां खामानि मावबाय थादों होनदों बिनि सायाव जोंबो नुदों ससियेल मिडियाफ्राव बहाबा टिभि चेनेलफ्राव बिथाङा बुंबाय थानायखौ नाथाय प्रेक्टिकेलि मा मावमारदों जों दिनैसिम नुवाखै ब्लेक एन्ड व्हाइट गथिखे बिथांमोना जुदि मावमारदोंब्ला जोङो बेखौनो लुबैगोन जे थाबैनो जाहाथे
बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननायनि बेबस्थाखौ खालामो लोगोसे NDFBनि जिथु रिहेबिलिटेसन बेखौ जाहाथे थाबैनो बिथांमोना मावफुंनानै होयो लोगोसे मुंख्लंफोरनि न'खरनो जिफोर होनांगौ दङ बेफोरखौ जाहाथे बिथांमोना होनायनि बेबस्थाखौ खालामनानै होयो जों बेखौसो दिनै BTC सोरखार आसाम सोरखार भारत सोरखारनि खाथियाव बेखौसो जोङो दाबि दैखाङो